खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जौ लोंनाय पुलिसा लामाजों थांबाय थानाय सासे सुबुंखौ सौख्रांनानै गाव खारखुमालांदों बे जाथाया बिश्वनाथ गहपुर बरपुखुरियाव जानो मोनदों राजगढ़ थानानि पुलिसा लामाजों थांबाय थानाय सासे सुबुंखौ सौख्रांनानै गाव खारखुमालांदों पुलिसनि गारिया लामाजों थांनाय सुबुंखौ सौख्रांनानै गोब्राबै जखम खालामनायनि उनाव पुलिसनि गारियाबो लामा बारनानै हाखराव बेलथायहैदों नाथाय जाथायथिलिनिफ्राय खारखुमालांदों पुलिसा जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा पुलिसनि हेंथा गोख्रों धरना होनाय हाबाफारि लादों गलाघाटनि बरफोथार जामुगुरियावबो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय लामायाव गसंनानै थाबाय थानाय बिमा फिसाखौ सुइफ्ट डिजायर गारिया सौख्रांलांदों AS03T 2505 नाम्बार प्लेट थानाय सुइफ्ट डिजायर गारिया बिथांमोनखौ सौख्रांलांदों जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिमाया आरो जोखोम जानो गोनां जादों फिसाज्लाया बिमानि मुङा रुपाली बरा आरो फिसानि मुङा अबिनाश बरा फोरमायथिनाय बादिब्ला अबिनाश बरानिया बिफा गैया बिमायानो नखरखौ बेङोमोन नाथाय दा बिमायाबो जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जाबाय बेनिखायनो अबिनाश बरानि थांनानै थानायनि थाखाय सरकारा जाहाथे राहा खालामनानै होयो बेनि थाखाय सरकारनिसिम गुरै खावलायहरदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे गिख्रंथाव जाब्रबथायनि अनगायैबो शिबसागरनि राजमायावबो मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय लामानि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिमा आरो 1.5 बोसोरनि बा 1.5 बोसोर बैसोनि फिसाज्लाया शिबसागर राजमानिफ्राय मरान फारसे नखरनि 4 सोद्रोमा बिमा बिफा आरो सासे फिसाजो आरो सासे फिसाला बिथांमोनहा मटर साइकेलजों शिबसागर राजमाइनिफ्राय मरान फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो गुबुन गंसे गारिया बिथांमोनखौ सौख्रांफैदों जायजों बिमा आरो 1.5 बोसोर बैसोनि फिसाज्लाया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय बिफा आरो गुबुन सासे फिसाजोआबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों मागो दाननि नैथि मंगलबार सान गोथार बाथौ सानखौ मैया आसामनि दाब दाब जायगायावनो फालिदों कक्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बाथौ सान फालिनायजों लोगोसे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्लायावबो बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि सिनाखोना हिरिम्बा बाथौ थानसालियाव गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै आर'ज गाबनायजों लोगोसे आफा इसोरनि सेराव फैनानै आर'ज गाबफैदों बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो गोथार बाथौ सानाव आर'ज गाबफैनायखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों लोगोसे बाथौ धोरोमा गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्राय गोबां सोलायबोदों आरो गोबां फोसाबबोदों सिगांनि समाव बोरलि होनाय जायोमोन नाथाय दा गोथार बिबारजोंनो सिबिनाय जायो बर' हारिनि बाथौ धोरोमादि आब्रुथि गोनां बियो बुहुमावनो मिथिजाबाय होननानैबो फोरमायथियो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो तामुलपुरनि थाइगिरखारि चगाव हिरिम्बा हालामारि खुंगा जिथि गोथार बाथौ सान फालिनायाव बाहागो लादों आरो 15 लाख रांजों बाथौ थानसालि लुनो गोनां गाहाय खुन्थियाखौ गायसनदों प्रमद बर' बिथाङा बेबायदिनो मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायावनो गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों मेघालय रायजोआव गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरा कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ दुंब्रुदै बरायदों आखायाव कंग्रेस दोलोनि फिरफिला लानानै दुंब्रुदै बरायदों राहुल गान्धीखौ नाथाय मेघालयनिफ्राय आसामाव फैफिननायाव फिन आसामावबो एखे थासारियानो कंग्रेस दोलोजों जाबावदों जिखि जाया राहाजों राहुल गान्धी दैदेननाय भारत ज'रो न्याय जात्राखौ गुवाहाटीयाव हाबनो होआखै आसाम सरकारनि बिथोन बायदियै पुलिस प्रशासना गुवाहाटीनि जेरैथिंबो बेरिकेड अदेबानि औवानि बेरा होथेदों जेराव बेरा सिफायनानै गुवाहाटी फारसे हाबलांनो थाखाय कंग्रेसआ नाजादों आरो पुलिसाबो होबथानो थाखाय नारा-नाथा नाजादों बेयावनो कंग्रेस दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे पुलिस प्रशासननि गेजेराव नारा-नाथा जानाय मोनसे थासारि जादों बे नारा-नाथा जानायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङाबो नाख्रांजानो गोनां जादों लोगोसे लावथिबो सिबजादों बेबायदिनो फिन मोनसे नारा-नाथा थासारि सोमजिदों आसामाव उनाव थासारिखौ सामलायनो थाखाय राहुल गान्धीआ जाथायथिलिनिफ्रायनो बिबुंथिखौ होदों बेराखौ सिफायदोंब्लाबो आयेनखौ सिफाया होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि जानो हागौ आसामनि गिबि मन्त्रि नखर मन्त्रि आरो गाहाय मन्त्रिया आयेनखौ सिफायो नाथाय कंग्रेस दोलोआ आयेन सिफाया होननानै बुंथियो आरो बिजेपि आरएसएस खौ गिया बिसोरनि साननाय हनायखौ कंग्रेस दोलोआ आसामाव फोजोबगोन आरो रायजो राजानि जानानै कंग्रेस दोलोआ देरहानानै सोरखार दागोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो बुंथिबावोदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सासे गेदेर जाख्लग्रा दैदेनगिरि होननानैबो अजद होयो राहुल गान्धीआ फोरमायथिनो गोनांदि राहुल गान्धी दैदेननाय कंग्रेस दोलोनि भारत ज'रो न्याय जात्राया
उनाव खानापारा बेलथला लख्रा जानानै गुवाहाटी बारनानै हजाय फारसे थांदों। बेनि उनाव नलबारि जानानै बिष्णुपुर फारसे थांगोन। थांनोसै समाव राहुल गान्धीआ बुंथिदों दि आसामनि गिबि मन्थ्रिया जेसेबांनो कंग्रेसनि हानजा सरनायखौ होबथादों एसेबांनो कंग्रेस दोलोआ मुलाम्फासो जादों। कंग्रेसआ दा जेसेबां पाब्लिसिटि बा सावरायजादों बेयो जायामोनबो जानो हागौ, नाथाय आसाम सोरखारनि होबथानायजों कंग्रेस दोलोआ मुंदांखा जादों बा सावरायजादों होननानै बुंथियो आरो जेसेबां होबथानो होबथा कंग्रेसआ मोजांसो मोनदों होननानैबो बुंथिबावो राहुल गान्धीआ। जेरावनाखि आसाम सोरखारा कलेजाव थांनायावबो राहुल गान्धीखौ हेंथा होदों, नाथाय फरायसाफोरा कलेजनि बायजोआव गासैबो ओंखारबोदों आरो राहुल गान्धीनि बिबुंथिखौ खोनासंदोंसो होननानैबो बुंथियो राहुल गान्धीआ। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा राहुल गान्धीखौ मन्दिराव थांनो होयि आरो कलेजाव थांनो होयिखौ लानानै मानो थांनो होआखै बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंथिसो खालामदों होननानैबो बुंथियो राहुल गान्धीआ। सा सानजा भारतनि मोनसे रायजो जेराव समायना गुफुर गाबनि बरफजों साग्लोबजोबदों। नोंगौ, अरुणाचल प्रदेशआव बे समाव गासैबो गुफुर गाबजों साग्लोबजोबदों। बमदिला, टावां, दिरां, फालुफुं बायदिफोराव दावबायारिफोरनि बाना। मिथिंगानि समायना नुथायखौ नुनानै गोमोहाबदों दावबायारिफोरा। बमदिला, टावां, दिरां आरो भालुकफुङाव दावबायारिफोरनि होंगो दोंगो जाहैदों। ओजोंहाय भारत चाइना सिमायाव थानाय सलजारफोरा सिमायाव गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे दावबायारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बेंनायनि हाबाखौबो गाहामैनो गाहाम मावदों। म्यानमारनि मिलिटारि एयारक्राफ्टआ क्रेश जादों। मिज'रामनि लेंपुई एयारपर्टआव लेन्डिं खालामफुबाय थानाय समावनो क्रेश जादों, जायजों सा 8 गाज्रियैनो जोखोम जादों। फोरमायथिनो गोनांदि मिज'रामाव थाफैनाय म्यानमारनि आर्मि पार्सनेलफोरखौ लांनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो मिज'रामनि लेंपुई एयारपर्टआव लेन्डिं जाफुबाय थानाय समावनो क्रेश जादों, जेराव पाइलटजों लोगोसे सा 14 सोद्रोमाफोर दंमोन। लेन्डिं खालामफुबाय थानाय समाव क्रेश जानायनि थाखायनो बिथांमोननि जिउआ रैखा मोन्दों, अब्लाबो सा 8 गाज्रियैनो जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला मिज'रामाव थाफैनाय म्यानमारनि आर्मि पार्सनेलफोरखौ बिथांमोनहा लांनो फैदोंमोन। गासै 276 म्यानमारनि सलजारफोरा मिज'रामाव दंफैखायोमोन। बिथांमोननि मादाव 184खौ सिगांनि समावनो लांनाय जाखाबायमोन। दा आद्रा थानाय माखासे सलजारफोरखौ लांनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो लेन्डिं खालामफुबाय थानाय समावनो एयारक्राफ्टआ क्रेश जादों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो म्यानमाराव दावराव दावसि जाबाय थानायखौ नोजोर होनानै सिमायाव थानाय म्यानमारनि सलजारफोरा गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय आसाम राइफलनिफ्राय मदद लानानै मिज'रामाव थाफैदोंमोन। 2024 मायथाइ सौफैबाय। लकसभा बिसायख'थिया जानो आरो बारा गोबाव सम गैलिया। बिसायख'थिखौ नोजोर होनानै सोलिफु सोरखार बिजेपि इउपिपिएल सोरखारा बिटिआरआव बेसेबां खामानि मावनो हादों बा हायाखै बेखौ लानानै बिजेपि, इउपिपिएल, बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफादफोरनि गेजेराव उदाङै सोंनाय फिन्नाय आरो दान्थे बिदान्थे खालामनाय हाबाफारि बानजायदों। बेरेखा दोलोफोर जेरै बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव गोरोबथा बायदियै उदालगुरि जिल्लायाव जि खामानि मावनो गोनां दंमोन बेफोरखौ मोनसेबो मावनो हायाखै सोरखारा। जेरै उदालगुरियाव नेशनेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि जानो गोनांमोन, नाथाय दिनैसिमबो लुफुंजायाखै। टंलायाव इनस्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट जानो गोनांमोन, बेबो लुफुंजायाखै। भैरबकुन्द'आव इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभार्सिटि लुफुंजानो गोनांमोन, बेखौबो लुफुङाखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि लुनो गोनांमोन, बेखौबो लुवाखै। भेरगावआव खेराइसालि रिजर्ट, नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि, माजबादनिफ्राय हलंगि थांनाय लामायाव गोदानै राजा लामा जानो गोनांमोन। टंलानि रेल लामा बारस'नायाव बिरनाय दालां जानो गोनांमोन, बेफोर जायाखै। हरिसिङायाव पलिटेकनिक जानो गोनांमोन, बेबो जायाखै होननानै अजद होयो। आरो उदालगुरियाव एमएलए, एमसिएलए आरो एमपिफोरा बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि खामानिखौ मावनो हायाखै होननानैबो अजदखौ होयो। बेनि अनगायैबो ओनसोलनि एमपि दिलीप सयकियाया सासे फेलें दैदेनगिरि, बिथाङा रायजो राजाफोरजों जेबो सोमोन्दो लाखिया होननानैबो अजद होबावो बेरेखा दोलोनिफ्राय। लोगोसेनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौबो सोरखारा होबथानायाव फेलें जादों। दिनैसिम सा 67 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय होननानैबो फोरमायथिबावो बेरेखा दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिटिआरनि 120 टिकाखौबो एमएस आसाम एजेन्सि मुंनि मोनसे कम्पानिनो होदों। बेनि अनगायैबो गोबां टिकाफोरखौनो बिटिआरनि बायजोनि टिकादारफोरनो हरदों, जेरावनाखि उदालगुरियावनो एमसिएलए
MLA आरो MP दं बिथांमोनहा खामानि मावनायखौ मानो जायगायावनो लाखिनो हायाखै होननानैबो सोंथि खालामो बेरेखा दोलोनिजों लोगोसे फरायसा आफादनिफ्रायबो। बेनि अनगायैबो BTRआव दा दानबान्था होनो हानायनि गोहो गैला। अनलाइन रेभिनिउ कालेक्शन सिस्टेमनि गेजेरजों BTCनि गासै रां बुथुमनायखौ आसाम सरकारा बिदों, जाय दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। ओजोंहाय बेफोरनि फिननायखौ BJP आरो UPPLनिफ्रायबो होदों। थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ जि खामानिखौ मावनो हायाखै बे खामानिफोरखौ BJP आरो UPPLनि सरकारा बे 3 बोसोरावनो मावनो हादों। बायदि बिथांखिफोर लाबोदों आरो 1 लाखनिबो गोबां नखरफोरनो हानि पाट्टा होदों आरो PMAYनि गोबां न' होदों होननानैबो फोरमायथियो सरकारनि फारसेनिफ्राय। हानि पाट्टा राननायनि बेलायाव थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ मा खालामगासिनो दंमोन होननानैबो सोंथि खालामो आरो BPF सरकारनि समाव गोबां जाख्ल'नाय जादोंमोन होननानैबो उल्थायै सरकारनि फारसेनिफ्राय BPF दोलोनि सायाव गाग्लोबो। गोजोनथाव खौरां, मागो दमासि फोरबोनि समाव काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव अफार लानानै फैदों। हन्डा SP 160 सीसी मटरसाइकेलखौ नोंथांमोनहा 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। बेनि अनगायैबो स्कुटिखौ 15,000 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। लोगोसेनो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, गांसे ब्लेंकेट अदेबानि कम्बल मोननो हागोन। लोगोसे गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बेनिबो खाबु दङ। मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै होनाय बे अफारा 30 जानुवारिसिम थागोन। अब्ला नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ लादो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101037416 नङाब्ला 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।